खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 अक्ट'बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आंखिलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन। रंजा खुसिनि सान जागोन। बृष राशि। साननायफ्रा गासैबो फैमाल जानो हागौ। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांना गिखांनो हागौ। गोसोआ असान्थि जाबाय थागोन। कर्कट राशि। गोजौ फारसे दावखोलांनायाव साहसनि गोनांथि जागोन। गोसोखौ हमथानाया मोजां। सिंह राशि। सानै हयै हाबा मावनाया गाहाम। गावनि गोरोन्थियावनो लामा आन्दायनांगोन। कन्या राशि। थांखि लानायाव गाज्रि गोहोम गोग्लैगोन। गोबां दुखु जारला सहायनांगोन। तुला राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव गावनि मानसियानो हेंथा होगोन। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। वृश्चिक राशि। गोसोनि साननायफ्रा मोगथां महर मोनगोन। गोदान लामाजों आगान सुरलांनो हागोन। धनु राशि। आनजादफोर होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन। न'खराव बयनिबो रंजानाय फैगोन। मकर राशि। नोंथांनि मोजांखौ गुबुना नायनो हायि जागोन। सुथुरा सोफै सोफै खालामगोन। कुम्भ राशि। फिसानि आब्रायावनो बिमानि सुखुआ गैया जागोन। गोजोन गैयै थासारि जागोन। मीन राशि। फिसायनि जौगानायाव बिसिया खुसि जागोन। रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धमाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन। जेरै डायमन्ड जुवेलारि, राजक'ट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।